खुलुमबाय प्रिया नार्जारिनि चेनेलाव फिन खेबसे नोंथांमोनखौ बरायहरबावनाय जाबाय लोगोफोर। दिनै जानुवारि मासनि 7 थारिख सानडे बाराय। मालाय बिराद फालो फालो पिकनिक जाहैदों। गारि लायै लायै दामग्रा लायै लायै फुरथि दामै दामै पिकनिक जाहैदों मालाय। आंनि लोगोआबो जाहैदों मालाय। ओमफ्राय आंखौ रावबो लेंहराबो। दिनै सानडे मालाय गासिबो पिकनिक जाहैजोब्बाय। न'आनो खालि गोजा मालाय लोगोफ्राबो जाहैजोब्बाय। आं हारसिं दङ दिनै। मालाय सानडेखाय गासिबो पिकनिक जाहैजोब्बाय। आंखौ रावबो जानोबो लेंहरा, जानोबो लिंहराखैबो। आं बुरजा बुरजा जाग्राखायलायनो आंखौ लांफायानो। गिनानै आंखौ लाङासै। आं दा हारसिं रावबो लेंहराबो लांफायाबो। नारजि ओंख्रि संदों आं लोगोफोरनो रागाजों दुखुजोंनो। पिकनिक जानायाव आंखौ रावबो लांफायाखैना, बेखायनो नारजिजों नाफामजों संनानै जाखुमानोसै होननानै संबाय आं नै लोगोफोर। नारजिजों नाफाम नै मिस मिस गेब्लेथारदों। बेखौ जाजोबगोन आङो। आंखौ रावबो लाङाथ'। बेदरखौ माने आङो बिराद बुरजा बुरजा जायोलायनो बेदरखौ, बेखायनो आंखौ रावबो लांफायाखै। लोगोआबो लांफायाखै। जाखुमानोसै आङो बे समाव आंबो नाफामखौ बुरजा होखादां। ओमफ्राय जानोसै दोलो दोलो गेब्लेथारदों। जानानै थानोसै आं मामबार। नै लोगोफोर, आंहा जागायजेनबाय मागोनिखौ, दमासिनिखौ आं जाथ्रायजेनबाय। माइब्रानि लारु, थावनि सिथाव। बाजाराव माने एकदमबारे मिसाल मोनो नङा होमबा? बे माइब्राजों माथाजों फाननानै आरो बेखौनो 60-70 होनबावो बाजाराव। ओमफ्राय आं बेखौ 50 थाखा केजिनि गामिनिफ्राय बिहरदों, बै थिनालिथिंजायनि एसे गामि बिथोरथिंजायनिनो। ओमफ्राय आं ग्राइन्डाराव होनानैब्लाबो आं एसे आथा मोनदों आरो। ग्राइन्डाराव होबाथ' आथा जोबो नालाय, ओमफ्राय थेवबाबो आं एसे आथा मोनदों आरो बेखौ। ओमफ्राय दा माखासेखौ मा खालामनाय जायो, मागोआ सौफैग्रोथोंसै। उवालाव देबा बांसिन आथा जाबावगोन, खिन्थु आंनाव उवाल गैया। माखासे हाबाय नै जानोसै गोजा गोजा जाबाय। नै लाल साहा फुदुंबाय, लाल साहा सुबावनांसिगोन। दिनैथ' सानडे लोगोफोर। ओमफ्रायो बाजाराव थांनांगौमोन बाजार खालामनो। ओमफ्राय नै मैगङा बे दङ, गाजर दं, फानलु दं, थालेर, नारें खमला गैया। नारें खमलानि बाजाराव आं थांनो बादोंमोन, खिन्थु नारें खमलाया थाइसेल'सै नै। बिनि थाखाय आं थांनांसिगोन नारें खमलाखौ लायनो। उफाय गैया थांनांसिगोन। आं बिराद बादोंमोन बाजाराव थांनो, मैगं गैयाबाबो आरो। आंनि मैगं बारिया नैबे एकदमबारे फोआगारा माबा टमेट'आ हारसिं रज'जोबनायसो बियो। आंथ' फोआखै माने। नैबे गिदिर जाद बिबार बारबायहै नै, फिसाबो थायहांबाय हैनोबा। फोआखै आं बेखौ, हारसिं रज'जोबदों ग्रोम ग्रोम मदद'। ओमफ्राय बै बे फिसा जादफ्रा नै, बे फिसा जाद थायबाय। नैबे मुलामोन, जाबाय आङो मुला देसि। ओमफ्राय बे नारें खमला फोरानबाय आङो, नारें खमला लायनानै सान्दुङाव होदां। गाजरफ्रानो गाजर लायनो सरि, माबा फालें। बिना देरहांबाय आंना नै, बिन फुलिया बिन्स बिफां देरबाय।